Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबा हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ आं बिराद गोबाव बायदि मोनबाय आङो सानसे साननै ब्लग भिडिअ होयिखौनो आंथ' दाख्लै वेस्ट बेंगल थांनायनिखौसो होबाय थादों नालाय बेखायनो बिराद गोबाव जानाय बायदि मोनदों ओमफ्राय नै लकडाउननिफ्राय अलमस्ट 1 इयारानो जाबाय ना लकडाउन जानायाथ' ओमफ्राय मुभि नायाखैमोन दिनै मुभि नायनो थांसै स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरो लोगोसे आंनो थांफागोन नानि फंबायनि हाबा जानो थांगासिनो पुरा मोसागोन जोङो ना मोसागोन ना मोसाया जोंहाबो टेक्लानि हाबाखौ खामग्रोनाय जागोन आंथ' जाथ'वा नालाय नै जों थांनोसै नै सोर सोर थांगासिनो गारिया मोनफैमारबाय जों थांगासिनो ओमफ्राय नै जों दिनै मुभि नायगोन ना नैबेयावनो नायगोन सिटि सेन्टारावहाय ओमफ्राय एसे लासै थाबायलांनानै एसे स्टाइल देखायनो नागिरदों हेहा नङालै बिदि नङा बै जोंनि सिगाङाव थानायफोरा नालाय तामाम फट' उथियो बेखायनो आंबो सानबाय मा आंबो फट' उथिना लानोसै होननानै स' फट' दसे उथिना लानोसै आङो ओमफ्राय नै दायो आङो फट' उथिखांनानै सिङावहाय हाबबोबाय ओमफ्राय रिपाब्लिक डेनि नै डेक'रेट खालामदों मलखौहाय पुरा माने मा होनो भारतनि जिथु फिरफिला बे गाबनि जिफोरखौ होनानै पुरा डेक'रेट खालामदों आरो गोजौनिफ्राय ओरैनोथ' सिटि सेन्टाराव बिराद मोजां डेक'रेसन खालामो जेनेबा जियानो फेस्टिभेल फैया मानो दाख्लैबो मागोनि थाखाय नै ओइ बे न'खौ नुदोंना न'खौ दाबो बानायनाय दङ आं दाहाय खाथिनिफ्राय देखायगोन नैबेयावहाय दङ लाभ बानायनाय लाभ वेलनि ओमफ्राय नोंथांमोनाथ' सिटि सेन्टाराव फैखांबायबा मिथिखागौ नै एल्ड' ब्रेन्डनि दङ बेयावहाय केलभिन क्लेन बहुदथा ब्रेन्डनि दङ मेकआपफोरनिबो मोनगोन सुगारनि मोनगोन मेकनि मोनगोन ओमफ्राय नै मागोनि न'आ नै खाथियाव देखायनो होननाय दिन्थिबाय आङो ओमफ्राय नै बिथिंहाय हेपि रिपाब्लिक डे दङ वान्स एगेन गासैखौबो आंनि भिउवार्स नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हेपि रिपाब्लिक डे ओमफ्राय नै सानद्रि मोखांखौ नोंथांमोना बिराद गोबाव जाबायमोन ना नुवाखै हाबा जाबायसो नामा होनना बुंनाया हाबा जायाखैथ' नै आं दोनो माने जों बेलेग थायो नालाय ओमफ्राय बेबो आरो खामानियाव थांनाय जायो मानाय जायो बेखायनो बारा मिट खालामबाय थानो मोना नालाय ओमफ्राय दायो जोङो थांगोन 4th फ्ल'रावहाय सिटि सेन्टारनि बेयावहायनो बे पिभिआर सिनेमा हला दङ बेयावनो सोंनानै नायनोसै टिकेटखौ माने कनफार्मथ' नङामोन नालाय टिकेट मोनगोन ना मोना टिकेटखौ नायनोसै मोनो ना मोना दा मा मुभि सोलिदोंना मा होनोमोनलाय दिल्लेदि मा टिकेट लानानै लाग्रोनोसै अनलाइन बुक खालामाखैमोन माने दोंना गैया होननानै फाइनेलि मोनमारसिगोन आरोना नायनो थाखाय जोङो एसेबां 110% सियर नङामोन नालाय ओमफ्राय बेखायनो दायो 1 आवार ओरैनो नेना थानांगोनखाय जोङो माबा मोनसे जाना लाहैनोसै आइ गेस नैबे 4th फ्ल'रानो टपाव दङदां बिनिफ्राय गोजौआव आरो गैला ओमफ्राय जोङो फैबाय जानो थाखाय ओमफ्राय जानो नागिरबाय आङो दसा पनिर मसाला दसा ओमफ्राय आरोबाव वेट खालामगासिनो जोङो पर्क मम'नि थाखाय टेन बेखौ जाग्रोनोसै टेन नङा मम'खौ देखायथ'आ र' बेखौ जाग्रोनायनि उनावहाय मम'खौ देखायगोन दे ओमफ्राय नोंथांमोना दसा जानो गोथाव मोनो ना मोना आंथ' बिराद गोथाव मोनो पनिर मसाला दसाखौ ओमफ्राय लावदुमा गोथाव मोनो ना मोना देलाय खिथालाय गोथाव मोनो ना मोना बिराद जायो आं मा बिराद गोथाव मोनो नोङो भेज मसाला दसाखौ मोजां मोनो ना माबा पनिर मसाला दसा पनिरखौ मोजां मोनो आं बांसिन ओमफ्राय केएफसिनि चिकेनखौलाय मोजां मोनो केएफसिनिखौ मोनि रखम मोनलाय जाया आंखौ मोजां मोनो ओमफ्राय चिकेन विंग्सखौलाय आं मोनसे बाथ्रा बुंनो सिटि सेन्टाराव आंनि माइ एकदम one of your favorite मा
लेमन सदा सल्टेड बेलाय जुस दा जेनेबा दै बायदिसिना बेलाय बेनोथ'। ओमफ्राय बुस्थु जानायनियावलाय माय फेभरेट एकदम लेमन सदा मात्र 180 दामाबो होनदो ओमफ्राय जानायनियालाय माखौ गोथाव मोनो जानायनिखौलाय दस्राखौल' मोजां मोनो आं बेलेग मम'खौलाय चिकेन मम'आ गोथावथ' अमानिया गोथावमोन चिकेन ना फ्रेन्स मोजां मोना फ्राइसखौलाय मादि बावखो फ्रेन्स फ्राइस जाहैनाया मोजां जाया दख'लै गुसुं गुसुंथार गोलावासो गोथाव होनदो नै जाबोनानै दायो जोङो हाबफैलायबाय फाइनेलि गाइस नै बेसेबा गोबाव बेसेबा हाजार बोसोरनि उनावहाय दिनैसो नायनो मोनसिगोन हलावहाय हलाव मुभि नायनायनि मजायानो एकदम बेलेग ओरैनोथ' मबाइलफोराव नायनाय मजा बा पिसि बा लेपटपफोराव नायनाय मजाया बेलेग खिन्थु हलावहाय नायनायनि मजायानो एकदम बेलेग आरोना ओमफ्राय नोंथांमोनाबो जुदि एसे कनफिउज जानानै दङमोन जे दा खेवबायना खेवाखै बिदि होननानै बेखायनो आङो भिडिअखौ शेयार खालामनोसै होननानैनो बानायथारबाय आरो नङाबाथ' एसेबां खास नङामोन बे भिडिअआ जास्ट ओरैनो जोङो टाइम पास खालामहोनो थाखाय ओरैनो दंमोन सानडेमोन नालाय बे दिना ओमफ्राय आंथ' भिडिअखौ 26 जानुवारियावसो होगोन नालाय स' बेखायनो नोंथांमोनखौ आरोबाव खेबसे आंनिफ्राय हेपि रिपाब्लिक डे बयनिसिमबो ओमफ्राय नै जोंना मुभिया स्टार्ट जानोसै स' जोङो मुभिखौ नायग्रोनोसै मा मुभिमोन मेडाम चिफ मिनिस्टार ओमफ्राय बेनि रिभिउखौबो होगोन आङो माबोरैहाय नायलांबाय थादो जोबखांनानै लोगो मोनगोन माबायसा मोनखो भिडिअखौ नायनानै खिथादो दे नोंलाय इमान बारा मोजां नाङाखैना आंथ' उन्दुलायलायदोसो दासो सिखारनानै फैदो ओमफ्राय नै मा होनो रावबो गैथ'आ आरोना बांसिन मानसिफ्रानो जोङो गासैबो बे माबायावनो दङमोन 10 जनसोल'सो दङमोन आरोना आं जनाय लाइनावनो 10 जनसोल'सो दङमोन दा मानसिफ्रा बारा मिथियाखै नालाय आरो खेवनायाबो गोबाव जायाखै ओमफ्राय नै दायो जोङो थांफिनगासिनो नायखांनानै ओमफ्राय बे मेडाम चिफ मिनिस्टारनि रिभिउखौथ' मा होनबावनो आङो एक्चुअलि हलाव फैबाथाय ना आं उन्दुलांफ्लाङो माने फार्स्ट टाइमखौ आं मोजाङैनो नायलाङो खिन्थु गेजेर ससेयावहा आं उन्दुयो बेखायनो आङो माने स्ट'रिफोरखौ माने खाथियाव जाय जय बिनियावसो सोंफिनो आरोना आं ओरैबायदि मोजां मोनो हलावहाय उन्दुनो बेबायदि सिनेमा हलाव आयु आं माने बुंनोनो हाया आं मोननै जायगायाव उन्दुनो ओरैबायदि मोजां मोनो मोनसेया जाहैबाय गारियाव आरो मोनसेया जाहैबाय सिनेमा हलावहा बेखायनो आंखौ लावदुमा थेनहरा आरोना सिनेमा हलावहाय मुभि नायनो थाखाय एकदमबारे आरो गावहाथ' बेफोराव इन्ट्रेस्ट गैखाया नालाय मुभि नायनो ओंखाय थाङासै आरोना इयो आरो खामानियावबो बिराद बेस्थ' थायोना बियो ओमफ्राय आंखौबो नायनो होआ आरोना नायनाङा नोङो उन्दुलाङोसै बिदि होननानै खिन्थु आं ओरैबायदि मोजां मोनो आरो मोजाङानोमोन अभारअल माबाया मुभिया एसे पलिटिक्सनि बागै जिहेतु चिफ मिनिस्टार होननाय माबायावनो दंखायो नामावनो टाइटेलावनो मोजाङालाय एसेबांबो मोजांद्रायबो नङामोन आरो माने आङो आउट अफ 10 6 होनो सानो आरो बेनि जिथु माबाखौ रिभिउखौ स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय नोंथांमोना शक जानो नाङा बे आंनि गुवाहाटीनि भिडिअ माहानि वेस्ट बेंगलनि बर'नि न'खरा फैखो होननानै एक्चुअलि आं बे भिडिअखौ माने दिनै भ्लग खालामगोन होनना सानाखैमोन आरो आङो मुभि नायनायावहाय खिन्थु आं नोंथांमोना मिथिनाय नङा होननानै आं मिथिहोनो थाखायसो भ्लगखौ खालामनाय जाबाय स' सोरबा मिथियाखै जानो हागौ गुवाहाटीयावहाय सिनेमा हला खेवदोंना खेवाखै आंनि भ्लगनि दारै मिथिहोनो हागोन खोमा होननानैसो साननासो आं बानायदों बेखायनो फुटेजआ बारा गैयामोन बेखायनो होनाय जाबाय आङो ओमफ्राय आरो बे जिथु वेस्ट बेंगलनि बर'नि न' जिथु सातालि गामि बेवहाय बेरायहैनाय भिडिअखौ नायाखैबा आङो डिसक्रिपसनाव होआबाबो आङो पिन खालामनानै दोनगोन कमेन्ट्सआवहाय नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय बाय बाय